Ada lagu nih. Madu, ayo, Hollywood guys, ayo. Mabaयदि मोनदों फानबोरो फैनानै? बेनो फैनो लुगैग्राया आंबो फैला दिनैनिफ्राय आयो मानसियाथ' नै साब गैयै मानसि फुजासो मा होनदों मानसि मेला कालि फुजा नङा ना बेयाव हाबलांसै नै बिथाङा हेलमेट हमनानैसो बेरायगासिनो जोंना ओइ नों मानो हेलमेट हमदों एक्स गार्लफ्रेन्डआनो मेरला दंनो बिना लाजिनानै हेलमेट हमदों आयो बोरै जाखो हाबसैयानो माथो Aku iri ya, Robi iri Ada pizza. Oh! Gimana tuh gimana? के जान्छौ कौडी जान्छौ के जान्छौ ए लाल साट एक्लै बिठा
ที่นึงว่าพักหลาย เส้นเล่าดุ่มเส้นเล่าดุ่มเส้นเล่าดุ่ม จางอีใหม่นี้เส้นเล่าดึงเอาไปกินสุดใช่ada lagi nih. Apa tadi?